Iniro 15 draina kholao 80 gortai khurumpuy panchayat ni village committee ni total 126 poribar ni bisingtoi जों voter mangkha जों 427 voter bongno जों thanchani mari chini je INPD tai tepra motha milibai जों bono lamsokka boskango जों tai omahai asas dong manan bagai amon bagai no tirpura haste ganangai no tabo dole dole pala pala jugdan khai dong thanchani mari no hamjagai tai bo boskango final bagai जों ahaban khayo tini je final rok oro khakufur bai kuno bada bigino kringoi जों बे बाक्सा थानसाखै सामु खानियान बागै ति प्रासारा जे 70 बछर जे अरे परे दंगने न ओ थानसानि मथानो करा खानियान बागै ब्रक तिनि अरो 126 परिवार ताइ भुटान का 427 भुटार फाक्या अबरन जों लामसगो आइनपिटि पक्षंगै ताइ ति प्रामथा पक्षंगै ताइ महाराष्ट्रनि बुबाग्रानि पक्षंगै जों बनो लामसखा बन बलाय बलाय kana हामायरो तिनि अरो जे समस्त जे फाइनार जत्न म तिनि लामसगनो जों बन लामसगो जों फाइनार जत्न तिनि फाइनार न बलायखाना हामबाय मारो बसकांगो जों अरो एडिसो मरो जों रहकै चिनि जे नाहारमुं चिनि जे नायमुं अम जतन जों सम्पूर्ण खायनानै जों आसास खाय दङ चिनि बुबागरा खायनाय लाइन टु लाइन खायनानै बागै अर चिनि त्रिपुरा गेटाला त्रिपुरा सामनानै बागै चिनि जे समस्त जे मानथाय सक्ताय बेकार समस्या निनि छात्र जबंनि समस्या दै काहाममा नैया लामा काहाम गरै अमर समस्त तैनो जों अर क्षमता फायकै जों थानजानि क्षमता जों फायकै चिनि बुबागरा अम समय तांजाक बुबागरानि जे मकले मुक्ति खालामने अमनो हानि तिसावै दारा फाइनारना बनो जों असेस दन बारो ब्लाइकना हामबाय मारो जों ब्लाइकना जों बनमा लामसगो जे फाइनार रंना जों ब्लाइकना हामबाय मारो आरो मुं असिम देब्रमा आं आइनपिटि सदर सारका बेटा कमिटिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि ताइ 15 जरायना खलानि बोर्ड कमिटिनि कन्भेनार